एक्सारसाइज 1.1 निया जोंना जोबखाबाय दे दानिया जों 1.2 गाहायाव होनाय अनजिमा माखासेखौ अनजिमा हांखोआव फज' अनजिमा हांखोआ माखौ बुङोमोनलाय दे मोनसे हांखो जेरावनाखि जोङो माखौ दिन्थियोमोनलाय अनजिमाफोरखौ अनजिमा हांखोआव जोंना मा रोखोमनि अनजिमा मोनोमोनलाय लाथिख' मोनो ओमफ्राय आगदाजों थाङोबा मा मोनोमोनलाय लाथिख'नि आगदाजों मा मोनो दे थारमाने नैबे मोनसे हांखो नङा होमबा जेरावहाय जों मा दिन्थिनो हायोमोनलाय दे अनजिमाफोरखौ फज'नो हायो जोङो गेजेरथाराव जायखौ जों जागायनाय बिन्दो बुङो बेयाव जों जिर'खौ दिन्थियामोन होमबा आगदाजों मा मोनलाङोमोनलाय दे 1 2 3 बहुत मोनलाङोना आरो लेफ्ट साइडजों -1 -2 -3 ना दानख'थाय अनजिमाफोरखौ मोनो दा जोङो जिहेतु नैबे गोथों हांखोआव जोङो बे अनजिमाफोरखौ दिन्थिदों नङा होमबा ओंखायनो बै हांखोखौ जों मा बुङो अनजिमानि हांखो अनजिमा हांखो दा जोङो नैबेफोरखौ जों मा बुङोमोनलाय दशमिक गैयै जायफोर अनजिमाफोरा गथा नङा होमबा बायफ्लेनाय नङा जेनेबा 2.3 2.5 बिदिथ' नङा दा बेफोरबायदि अनजिमाफोरखौ जों मा बुङो रग' अनजिमा दा रग' अनजिमाफोरखौ जोङो अनजिमा हांखोआव माबोरै दिन्थियो होनबा नोंसोर मिथिखागौ नङा होमबा जोङो क्लास 7 आवबो मोनबोदोंमोन बिदिखौहाय लवार क्लासाव मोनबोजोबखानायसो माबोरै जेनेबा दाजाबथाय 5 खौ नैबे 5 खौ अनजिमा हांखोआव दिन्थि होनना बुंबाय अनजिमा हांखोआव दिन्थि बा अनजिमा हांखोखौ नोंसोर बोग्रोदो नङा होमबा ओमफ्राय बेना बहा थांगोन दे 1 2 3 4 नैबेफोराव थाहैगोन ना थायो आरो 5आ बेनोथ' नोङो अनजिमा हांखोआव 5 खौ फज'नानै दिन्थिनाय जाबाय नङा होमबा दा बेखौ स्केलजों बोनांगौ स्केलजों बोयोबा नोंसिनि बे जानथाया मा जानांगोन मोनफ्रोमबो नैबे बिन्दोफोरनि बा बे अनजिमाफोरनि गेजेरनि सानगुदि लावथाया मा जानांगोन बे समान जाजोबनांगौ जुदि नोङो फार्स्टआव 0निफ्राय बिसिम 2 सेन्टिमिटार स्केलाव सुदोंबा नेक्स्टआव मा जागोन 2 सेन्टिमिटार 2 2 बिनि उनावसो मोनफा मोनफा अनजिमा फज'नांगौ मिथिबाय जाहा था जों आखाइजों बेयाव 1 बेयाव 2 बिदि फज'नो नाङा दे स्केलजोंसो बोनानै बेखौ मा खालामनांगौ फज'नांगौ दा बे रग' अनजिमाफोरखौ दिन्थिनायखौथ' रोंबाय जोङो दाना एखमबा अनजिमाया मा थायो बोखाव खोन्दोआव थायो मायाव थायो दे बोखाव खोन्दोआव जेनेबा नोंसोरो 3/5 खौ दिन्थि बुंबाय दाथ' बाव नागिरनानै बहा मोनगोन नोंसोरो नङा होमबा दा बेखौ जोङो बेवहाय सोलोंनांगौ क्लास 7 आवबो मोनबोखादोंमोन दा जोङो गोदानै क्लास 8 आव आरोबाव बेखौ बानायफिननाय दे होमबा अनजिमा हांखोआ माखौ बुङो बुजिबायना मोनसे गोथों हांखो जेरावनाखि जों माखौ फज'नानै दिन्थियो अनजिमाफोरखौ दा नोंसिना सेथि कुइसनाव मा दङ दे बेवहाय 1 नाम्बाराव नायदो 1 नि 1 मा दङ बेवहाय 9 बाय मा दङ बेवहाय 5 माने 5 बाहागोनि 9 ओमफ्राय नाम्बार 2 आव मा दङ नाम्बार 2 आवहाय -2 बाय 13 एन्ड 3 आवहाय 3 आव -5 बाय 7 एन्ड 4 मा दं बेवहाय -1 बाय 3 5 आव मा दङ 3 बाय 2 अके बे कुइसन्सफोरखौ नोंसोर मोजाङै बानायदो आं मोनसेल' खोन्थानोसै बा मोननै दे नाय कुइसन नाम्बार 1 फार्स्ट कुइसननि कुइसनखौ नायदो बेयाव मोनबेसे कुइसन्सफोर दङ 1 2 3 4 5 मोनबा दङ मिथिबायना दा बेवहाय गासिबो अनजिमाफोरा बोखाव खोन्दोआवसो दङ ना बेखौ जों मायाव दिन्थिनांगौमोनलाय हांखोआव अनजिमा हांखोआव दा जों बोरै बानाय सिगाङावनो जों मा बोनानै लाग्रोनांगौ दे गोथों हांखो बोनानै लानांगोन ना लानाङा 9 बाय बेसेबां दं बेवहाय 5 दा बेखौ जोङो मावफुंथाय दिहुनोबा मावफुंथाय बानायनांगौबा सिगाङाव नोंसोरो अनजिमा हांखो बोनानै लाग्रोनांगौ बेयावसो जों बेखौ मा खालामोमोनलाय फज'यो दाना फज'गोनथ' फज'गोन नङा होमबा खिन्थु बबे मोनसे दिगथिं थांगोन बे लाथिख'नि आगदाजों थांगोन ना लाथिख'नि आगसिथिंजाय बेखौ बुजिग्रोनांगोन नङा होमबा औ बे दाजाबथाय अनजिमा नंगौना नङा नंगौ दाजाबथायबा लाथिख'नि बबेजों मोनोमोनलाय आगदाजों दा बेखायनो जों मा खालामनांगौ आगसिथिंजाय नेगेटिभसो मोनो माइनाससो होमबा दानख'थाय अनजिमा फज'नांगौ दरखार गैयाब्ला जों लाथिख'नि लेफ्ट साइडजोंहाय माबाफोर अनजिमा देखायनांगौ दरखार दं गैया होमबा जायगाबो नांला जोंनो बबेजों बोगोन नोंसोरो जायगाखौ बबेजों दोनगोन आगदाजों दा गोजौआव नायलायबाय 9 बाय मा जानानै दं 5 9 बाय 5 होमबा नों बे 9 था नोङो बेजों मोनबेसे अनजिमा दागो खालामनांगोन बेजोंहाय मोनबेसे खालामनांगोन 9 था मिथिबाय मोन 9 माब्रै नायद' होमबा नोंसोरो बे 9 था खालामनोबा बिराद गोलाव गोलाव लाबाथ' नांथाहैगोनसो ना ओंखायनो एसे फिसा फिसा लानांगोन गावबा गाव आइडियाजों ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फोर जाहैबाय जेनेबा दे होमबा बेयाव मा जागोन दे 1 बाय बेखौ मा लागोन दे 1 बाय 5 गाहायनिखौ लिरफालांनांगौ बोखाव खोन्दोनि अनजिमा नङामोनब्ला जों मा लिरोमोनलाय डाइरेक्ट 1 2 3 4 बा लिरोमोन ना दा बेयाव मा जागोन 1 बाय 5 नेक्स्टआव मा जागोन दे 2 बाय 5 ओमफ्राय 3 बाय 5 बिदि दा बेफोरखौ लिरनानै देखायालासिनो आं मायाव लिरसै डाइरेक्ट बे थाङै थाङै थांना मा जागोन 4 5 6 7 8 बेयाव मा जाफैगोन दे 9 बाय मा जागोन बे 5 आच्छा मोनसे मोननै मोनथाम जाबाय ना बेयाव मा जायोमोनलाय 4 बाय 5 5 बाय 5 माने 1 बो लिरनो हायो दे ओमफ्राय नेक्स्टआव मा जागोन दे 6 बाय 5 7 बाय
5 8 बाय मा जागोन बेवहाय 5 बिनि उनाव 9 बाय 5 ओमफ्राय मा जागोन 10 बाय 5 माने मा जायोमोनलाय बे 2 बो जानो हायो नङा होमबा थारमाने 5 बाय 9 आ से आरो 2 नि गेजेराव थायो आच्छा नैबेखौ आङो दाना गल होना हरनो हाया ओरैहाय मानो हरखो मानो होनबा जोंनि दिन्थिथारनांगौआ मामोनलाय दे 9 बाय 5 दा बे माखासेफोरखौ आं मानो दिन्थिखो दे जास्ट आं बे बिन्दोखौहाय आबुं खालामनो थाखायसो नङा होमबा खिन्थु जोंनि मेन टारगेटआ मामोनलाय 9 बाय 5 दा 9 बाय 5 आ बहा दंहैयो जोंना नैबेखिनियाव दंहैयो नङा होमबा दा नैबेनिफ्राय बारस'नानैबो डाइरेक्ट लिरखानो हायोमोन आङो दा 0 निफ्राय दिन्थिबा मोजां जागोन ने बे नाम्बार 1 नि नङा होमबा नाम्बार 2 खौ बोरै बानायगोन नाम्बार 2 आ माइनासनि नङा होमबा खाथियावनो मोनगोन बेखौथ' नै माइनासबा जोंनो आगदाजों थागोन ना आगसिजों थागोन बे लाथिख'नि आगसि साइडजों ओमफ्रायनो आङो लाथिख'खौ बबेजों बोजाबलांसै राइटआवहाय एसे खनायाव ना बिनिफ्राय ओरै जागायबोनांगोन आरो जायगा नांगोन नालाय बेवहाय मा जाबाय आङो 0 बा बेयाव मा जायोमोनलाय नेगेटिभ 1 बाय गाहायनिखौ नायदो मा दङ दे 13 नेक्स्टआव नेगेटिभ 2 बाय 13 ना आरो मा जागोन दानख'थाय 3 गाहायाव मा जागोन 13 नैबे नङा होमबा जोंना एन्सारा बेखौ बांद्राय गिदिर गिदिर ओरै फिसा फिसा मोजाङै लिरना हर दे ओरै ग्रोब जाबाय दा दाना नाम्बार 7 3 फोरखौबो हाजोबसिगोन नोंसोरो हागोन ना हाया हागोन ना जेनेबा बेवहाय मा होगोन दे नैबेनि थाखाय -1 बाय नेगेटिभ 1 बाय 7 नेगेटिभ 2 बाय 7 7 7 7 होलांदो ओरै फैथारोबा बहाबा मा मोनगोन नोङो दे नेगेटिभ 5 बाय मोनगोन 7 ना ओरै 3 नि उनाव मा फैयो दे 4 4 नि उनाव 5 गाहायाव 7 7 जाबोजोबगोन ना होमबानो मा जाबाय 5 बाय 7 बास जोब्बायबो होमबा नाम्बार 1 आथ' इजिसो क्लास 7 आवबो मोनबोदों जों बेखौहाय मिथिबायना होमबा जों बेखौ फोजोबबाय दे नोंसोर उननिखौ बानायनानै लाबानो जाबाय स्केलजोंबो मोजाङै दे दाना मा मोनसे माखौ नायसै जोङो दे कुइसन नाम्बार 2 कुइसन नाम्बार 2 आ बहुत इम्पर्टेन्ट बे क्लास 9 आवबो फैयो दे मिथिबाय क्लास 9 आव नोंसोरो सुरुआवनो चेप्टार 1 आवनो बेबायदि सोंथिखौ मोनगोन बुजिबाय दा जोङो क्लास 7 आवबोथ' मोनबोदोंमोन बावबोबाय जानो हागौ नोंसोरो गासिखौबो दा जोङो बेखौहाय अगेन जोङो बानायफिनबावसै दे कुइसन नाम्बार 2 रेडि जादे कुइसन नाम्बार 2 नि फार्स्ट कुइसन दे बेयो टोटाल मोनबेसे कुइसन दं बेयाव मोनब्रै ना बेयाव मा बुंदों गाहायाव होनाय मोनफ्रोमबो अनजिमाफोरनि गेजेराव थानाय नङा होमबा मोनबायै मा दिहुननांगौ जोङो रानजोबथाय अनजिमाया माखौ बुङोमोनलाय दे जायफोर अनजिमाया मा जायोमोनलाय पि बाय किउ महराव थायो माने गोजौआवबो थागोन फाननावबो आरो गाहायावबो थागोन जबावबो नङा होमबा बोखावखोन्दो महराव थायोब्ला जों बेखौ मा बुङो दे रानजोबथाय अनजिमा दा बे बोखावखोन्दो महराव गैया होमबा 1 बाय 3 3 बाय 5 नङा होमबा बे माइनासबो जानो हागौ माबो जानो हागौ प्लास माने नेगेटिभबो पजिटिभबो दानख'थाय हक बा पजिटिभ नङा होमबा दाजाबथाय थेवब्लाबो बिनि गेजेरावहाय जों मा नागिरथारनांगौ दे मोनबा मोनबेसे दे मोनबा 5टा खिन्थु गोसोआव लानांगोन मोननै रानजोबथाय अनजिमा बेयाव मोननै दंना गैया दङ मोननै रानजोबथाय अनजिमानि गेजेरावहाय मोनबेसे रानजोबथाय अनजिमा थायो होमब्ला एन्सारा मा जायोमोनलाय जोबनो गैयै मा जायो जोबनो गैयै क्लास 7 आवबो मोनबोदों जोङो 8 आवबो मोनगोन 9 आवबो 10 आवबो गासिबो क्लासाव जाबाय थासिगोन नङा होमबा बे मोननै अनजिमानि गेजेराव मोनबेसे रानजोबथाय अनजिमा दङ मोनबेसे जोबनो गैयै मोनबेसे थायो जोबनो गैयै खिन्थु जोबनो गैयैबा इनफाइनाइट बा जोबथानो हायाबा जों गासिखौबो दिहुनजोबनो हागोन नामा हाया खिन्थु एग्जामाव बेखायनो मा सोंगोन मोनथाम दिहुन मोनब्रै दिहुन आरो नङाबा मा दिहुनथोंगोन मोनबा दा जोंनि कुइसनाव मोनबेसे दिहुनथोंदों मोनबा दा सबसे सिगां एग्जाम पेपारावहाय कुइसन पेपाराव कुइसनखौ नुनाय लोगो लोगो बेबायदि कुइसनाव नोंसोर माखौ नायग्रोनांगौ मिथिगौ गाहायनि नैबे रानग्राखौ डिनोमिनेटर दैट मिन्स जब बे बाहागोखौ नायग्रोनांगौ मिथिबाय माब्रै नायनांगौ जे बियो एखे नंगौ ना नङा गाहायनिया नङा मोनसेया 5 मोनसेया माबेलाय 3 होमबा बे सानैखौबो मा खालामग्रोनो सेस्था खालामनांगौ नोंसोरो समान मारै बानायो गावजोंनो गाव सानजाबलाय माजों सानजाबनांगौ ओरैनोथ' जों एलसियाम लायो बाट एलसियाम बे चेप्टारावहाय बे रानजोबथाय अनजिमानि बेलायावहाय मा जाखागोन गासिबो बिसोर ओरैबायदि दुइसिन महराव थाखायो नङा होमबा सिम्पलेस्ट फर्माव थाखायो जे बियो आरोबाव सानैखौ मा जाया जोङो रानबावनो हाया होमबा 3 आरो 5 खौ सोरबा रानग्रा थाबावगोन नामा दे दा खेनसेनो सानैखौबो राननो हाग्रा रावबो अनजिमा गैयाबा रोदा सानजाबगिरि बिजिरबाबो जों हाखाया होमबा एलसियामा मा जायो गावजोंनो गाव सानजाबलायो नङा होमबा दा बेफोरखौ बुजियाखैब्ला मा खालाम नोंसोर थोंजोङै बेजोंल' मा खालामनांगौ बेवहाय सानजाबनानै लानांगौ समान खालामनो बानाय मोनसे मा दङ दे मावफुंथाय जाबायबो बिनिफ्राय दे आं मावफुंथाय सोदोबखौ लिरासै सानना लादो सुरु जाबाय होमबा 3 बाय 5 आवहाय -3 बाय 5 आव मा सानजाबगोन आं बेयाव दे आंनि टारगेटआ मा हासाखौसो समान खालामनांगौ माखौ नैबे गाहायनिखौ माजों सानजाबनांगौ होनदोंमोनलै आङो गावजोंनो गावजों नङा होमबा बेयाव मा दङ दे 3 होमबा गोजौआवबो मा सानजाबगोन आङो सेम रानग्राजों जुदि 3 सानजाबोबा रानजाग्रायावबो मा सानजाबनांगौ 3 ना एन्ड माने आरो 1 बाय बेजों मा जानानै दङ 3 दा बेजों सानजाबा 5 सानजाबथाम बेसेबां मोनगोन बेयाव 15 होमबा बैयावबो मा लाबोनांगौमोनलाय 15 होमबा 3 जों मा सानजाबफिननांगोन नों 5 खौनो 3 सानजाबबा मा मोनो उल्था सानजाबनांगौ गावजोंनो गाव दे क्रस होमबा
बेयावबो बा बेयावबो मा जागोन बा नायदो 3 सानजाब 3 मा जायो 9 5 सानजाब 3 15 ना आरो हरैनियाव मा जाहैगोन 5/15 एबाराव समान जादोंना जायाखै जाबाय गोजौनिखौ जेबो थाल लानाङा दे मा जायो जाहैगोन बाट गाहायनिया मा जानांगौ नोंसिना समान आरो जुदि कुइसनाव गाहायनिया होखानायावहाय समान खाब्ला नैबे स्टेप मोननैखौ जों मा खालामगोन बारगोन बेखौ बारनानै डाइरेक्ट जोङो फाइनाल प्रसेसआव फैगोन दे दाना बिनि उनाव मोनबेसे बिदुं मोनलाय दे मोनबा रानजोबथाय अनजिमा दिहुन गाहायना समान जादोंना जायाखै जाबाय दाना मा नायजेननांसिगौ गाहायना समान जायोबा अबे बारदों नोंसिनि नोजोरा गोजौनियाव मिथिबाय गोजौनियाव नायलाय दे बावहाय जुदि गाहायनिखौ लिरखांबाय बा बबेयाव थांनांगौ होनदों जोंनि नोजोरा गोजौनियाव रानजाग्रायाव मोनसे -5 -5 मोनसे मा बे +5 -5 आरो +5 बे मोननैनि गेजेरावहाय मोनबेसे अनजिमा दं बेखौ गोसोखांदो दाना जागोन ना जाया 5 था नोंसिनिबा हो नायलाय मोनसे मा बे मा जानानै दं -9 आरो मोनसेया मा जानानै दङ 5 बिनि गेजेराव मा अनजिमा दं नोंसोर बुंनो हाया बिनि आगदाजों थांदो ओरैजों मा मोनगोन -8 -8 ना -8 -7 बहुत दङ 5 सिम थांनोबा बहुत बुरजा दंना गैया दे दङ किन्तु बिनि गेजेराव मोनबेसे बिदुं मोनलाय मोनबा होमबा बेयाव आग्लाय फिग्लायसो दंखालायो जोंना होमबा जोंना बेयावनो बिनि गेजेरावनो एन्सारा मोनखादोंना मोनखायाखै दा मोनबाय बा बिनि गेजेरनिखौनो नों दानिया बेयाव लिरनानै देखायनांसिगौ मिथिबाय दा नोंसोर साननो हागौ कुइसनाथ' बिदिसोमोन दा बिनि कुइसननि बदलै जों मा थांखो जोंना साननानै लादो नोंसोर कुइसनानो नैबेसो बेखौ दानलाय दाबो बेखौनो मोनफिना 3 जों दानोबा 3 जों रानदों सानजाबदों नालाय 3 सानजाब 3 9 3 सानजाब 5 15 3/5 बेबो 5 सानजाब 1 बा 5 सानजाब 3 15 ना होमबा नुनायावसो गुबुन किन्तु बिनि माना सोरजों समान जानानै दं बेजोंनो होमबा नोङो कुइसनाव बेखौ नुनाय बा कुइसनाव बेखौ नुनाय एखेयानो जादोंना जायाखै जादों दा जों मानो बिदि खालामदों गाहायनि अनजिमाया मा जाथारनांगौनो जोंना समान दाना नाय होमबा बेवहाय एन्सारा जोंना मा जासिगोन दे जोबबायबो जाना जेबो खालामनांगौ दरखार गैलाबो बेनिखायनो ना होमबा बेखायनो मा बिदुं मोनलाय दे नैबेखौ लिरनांसिगोन बे सानैखौ लिरबानो जाबाय दे मानि दे -9/15 आरो नङाबा बै गोजौनिखौनो लेट माखौ बैखौ -3/5 आरो मोनसेया मामोनलाय दे 1/3 नि गेजेराव थानाय मोनबा नङा होमबा रानजोबथाय अनजिमाफोरा मा जागोनलै होनलाय दे रानजोबथाय अनजिमाफोरा जाबाय नैबे सानैनि गेजेराव नायनांसिगौ लास्टआव थाबथाहैनायाव दे -9 नि उनाव ओरै मा मोनोमोनलाय ओरै सिगां जाय -8/15 खौ लिरदोरा गाहायनिखौ नङा होमबा ओमफ्राय बिनि उनाव 7/15 6/15 5/15 आरो मा दंबावो बेजों एखे नङा दे बे प्लास बेहा माइनास ना -4/15 1 2 3 4 आरो नङाबा हरैनिखौबो लिरनो हायो 0/15 1/15 2/3/4 दाजाबथायखौबो लानो हागोन ना माखासेखौ दा बेयावल' नांथाहैनो मोना होमबा बे जाबायना रोंबाय दा बिदिखौ गाहायनिया मा जाग्रोनांगौनो समान नाम्बार 2 निखौबो नायखादे नोंसोरो नाम्बार 2 बेखौ बुजिबाय दा मारै बानायो सिगाङाव जों मा खालामग्रोनांगौमोनलाय दे रानग्राखौ मा खालामग्रोनांगौमोनलाय समान खालामनांगौ दे जबनिखौ गाहायनिखौ डिनोमिनेटर पार्टखौहाय बा समान जाखाङोब्ला जोङो मा खालामनांगौमोनलाय गोजौनिखौ नोजोर होनांगौ बै मोननै अनजिमायाव डाइरेक्ट खेनसेयैनो मोनबा गेप जादोंना जायाखै लांदां थावनि जादोंब्ला जादों डाइरेक्ट मोनगोन एन्सारा जायाखैब्ला आरो गाहायाव जोङो नैबेबायदि माबा मोनसे अनजिमाजों सानजाबबावनांगौ दा नैबाव नायनो जों बहाबा दं नामा बिदि कुइसना नाम्बार 2 खौ नायनायबावनि दे हा नाम्बार 2 आव नाय -2/3 and 5/3 ओके नैबेयाव नाय दानिया कुइसन नाम्बार 2 आव दानिया दे -2/3 आरो 5/3 हासेया समान नंगौना नङा नंगौ होमबा जों नैबे खामानिखौ मावनांगोन नामा मावनां बेखौ माब्ला सानजाबोमोनलाय जों गावजों गाव ओरै क्रस सानजाबनाया हासेया समान नङाब्लासो हासा होनफ्लांगासिनो दङ रानग्राया समान नङाब्लासो नङा होमबा जुदि समान जायोब्ला बहा बारलांनांगौमोनलाय जोंनि नोजोरा रानजाग्रायाव गोजौनियाव -2 आरो 5 बिनि गेजेराव मोनबा अनजिमाफोर दंखायोना गैखाया दे दङ थाखागोन ना
दङबा दङ मा दङ दे एन्सारा आं डाइरेक्ट एन्सार लिरसै दे बेखौ दे मा जागोन दे -1/3 1 नि उनाव मा मोनोमोनलाय दे 0/3 बिनि उनावसो 1 फैया होमबा दाजाबथाय 1/3 2/3 ओमफ्राय 3/3 1 2 3 4 5 बस जोब्बाय बे एन्सारा 4/3 बो लिरनो हायो गोसोबा नम्बर 3 खौबो बानायखानोसै दे कुइसना नाय -5n नेगेटिभ मा जानानै दङ 4 नाय नम्बर 3 आव नायदो कुइसना बेना एसे आलदा गाहायाव जेबो गैयाबा मा अनजिमा थाखाबायमोनलाय बयनिबो अनजिमानि गाहायाव से माने -5/1 -4/1 बुजिबाय दानिया होमबा बिनि हासिया समान नोंखागौ रानग्राया समान नोंखागौ ना नङा नंगौ कुइसनाव से नुवाखैब्लाबो जों मा लिरनानै लानो हायो बेवहाय से होमबा समान नंगौ गाहायनिया दाना गोजौनियाव मा खालामोमोनलाय जोङो लांदां थावनि नागिरो मोनबेसे नांगौ मोनबेसे गेप नांगौ जोंनो मोनबा कुइसनाव मोनबा बिदिना बियाखै दे मोनबा बिदोंना मोनबा दिहुन होमबा बेयावथ' -5 आरो -4 बिनि गेजेराव मोनबेसे अनजिमा मोनबावो नोंसोर दे रग' अनजिमा मोनबावो बेयावथ' गैया ना दङ नांजाबलायनायसो होमबा जोंना खामानिया मा जानोसै नै खेनसेनो गोजौनियावहाय ना रानजाग्रानियाव लांदां थावनि दंखायोबाथ' एन्सारा खनसेनो मोनो नै नङा होमबा दा समान गैयाबा बेखौबो जों मा खालामबावनांगौ दानिया गोजौनियाव एबारना आलदा गोजौनियाव मोनबेसे गेप लाबोनांगौ दे एबारनियावहाय 5 था लाबोनांगौ मोनबेसे लाबोनांगौ 5 था खोनासं जुदि कुइसनाव गाहायनियाव समान नंखायाब्ला जों बेखौ मारै गावजों गाव सानजाबलायनानै मा खालामो एखे बानायनांगौ माने रानग्राया समान नङाब्ला मिथिबायना आरो जुदि रानग्राया जुदि समानखाब्ला जों बै रानजाग्रानि बाहागोनि बे माबाखौल' अनजिमानि गेजेरनिखौल' मा खालामदो गेपखौ नागिरदो जुदि बे गेपआ थिगैनो दंबा डाइरेक्ट लिरदो मा दङ आरो जुदि थिग नङाब्ला जों बेखौ मा खालामनांगौ फेदेरनांगौ दानिया गेजेराव मोनबेसे अनजिमा लाबोथारनांगौ जोङो खमसे खम मोनबा दाना नाय बिनि थाखायनो जों मा खालामनांगोन दानिया नैबे -5/1 खौबो जों माबा मोनसे अनजिमाजों सानजाबनांगोन नाय माजों सानजाबगोन गोसो हो बेयावहाय -5/1 दङ ना आरो बैयाव मा दङ दे n खननै बानायनांगोन ने n मोनसे माबे -4/मा दङ 1 आं साजायनानै दोनखाबाय दे खिन्थु मोनसे बानायनांगौ बे जोबनायनि उनावसो बेयाव बारबोनांगौ खिन्थु आं साजायखाबाय माब्रै बेखौबो मोनसे अनजिमाजों सानजाबगोन बेखौबो बै अनजिमाजों सानजाबगोन दे सानजाबनायनि उनाव बेबो मा जागोन अनजिमाफोरा गोजौनिया सोलायलांगोन दा सोलायलांनायनि उनाव गोदान अनजिमा सोमजिगोन बेयावबो दा बै गेजेरावहाय नोङो मोनबेसे लांदां नागिरनांगौ दानिया मोनबा नाय 5 जों मा सानजाब दे 5 जों मा मोनबेसे बिदियाव बाहाय दे मोनबा होमबा बेजोंबो 5 सानजाबनानै लाग्रो बेसेबां 5 बुजिबाय -5 जों आं मा सानजाबबाय 5 बेसेबां मोनो -25 -4 जोंबो आं मा सानजाबसै दानिया मा मोनो आं बाहाय दे -20 दा बै सानैनि गेजेराव सानजाबखांनायनि उनावहाय गोसोआव लादे जाय अनजिमाजों बेखौ सानजाबो बै अनजिमाखौ बेजोंनो सानजाबनांगौ बेना गाहायनिखौ नायनांगौ दरखार गैला बेयाव मोनबेसे लांदां थावनि बा मोनबेसे बे सानै अनजिमानि बे मोननै अनजिमानि गेजेराव मोनबेसे रग' अनजिमा मोनबावगोन नोंसोरो दे 20 मा जागोन 21 22 23 ओमफ्राय 24 मोनबेसे दं दा दे 21 22 23 24 मोनब्रैल'सो मोनदों मोनबेसे नांगौमोनलाय मोनबा खम जाबाय माजों सानजाबदोंमोनलाय आं बिसोरखौ दे 5 जों सानजाबनायाव खम जाबाय नेक्स्टआव आं माजों सानजाबसिगोन 6 जों माजों 6 जों आरो खोनासं मानो 5 सानजाबदों आं खनसेयैनो मारै आइडिया मोनो 5 जों सानजाबनांगौ होननानै बिकज कुइसनाव मोनबेसे बिदों बिसोरो मोनबा दा बेजों जायाखैबा एसे फेदेरदो माजों सानजाबसै आं बेखौ दानिया दे 6 बेयावबो 6 बेयावबो 6 नैबे गोजौनिखौ लानानै सानजाबनानै नायनांगौ बाहेरायाव मिथिबाय 6 सानजाबबा बेसेबां मोनो बाहाय 30 6 सानजाब्रै बेसेबां मोनो बेयाव 24 एबाराव सानदों नोंसोर बेयाव मोनबेसे मोनो 24 25 26 27 28 29 मोनबा साननाय जायाखै जाबाय ओंखायनो माजों सानजाबसिगोन आं सानैखौबो दे बेखौबो गोजौआवबो 6 गाहायावबो 6 बेयावबो 6 बेयावबो मा मोनगोन 6 जाबाय बिनि उनाव बे सोलायलांसिगोन सिगाङाव अनजिमाया -5/, मामोन दे बे 1 दाना नै सोलायसिगोन ना मा जासिगोन बे 5 सानजाब 6 30 माइनास नैबे 6 सानजाब 1 6 सानजाब 4 24 नैबेलाय 6 सानजाब 1 6 आच्छा बेसे जाबायना बेसे जाखांनायनि उनाव दानिया मा खालामनांगौ एन्सार लिरसै आं डाइरेक्ट दे आंनिबो खोथाखौ लिरला दे खोथाया माबोरै जायो होनलाय बेखायनो नङा होमबा बेनिखायनो मारै लिरनांगौ बुंलाय दे सोरबा हायोबा नैबे मा अनजिमा बे दे कुइसनाव होखानायसो कुइसनाव मा दङ जोंना नेगेटिभ नैबेसो ना -5 आरो -4 नङा होमबा दानख'थाय 5 आरो दानख'थाय 4 नि गेजेराव थानाय
मोनबा रानजोबथाय अनजिमाफोरा जाबाय होननानै मा लिरगोन दे नोंसोरो नैबाव थांनांगौ मा लिरगोन दे माइनास 31 थ' मोना मा जागोन नैबेनिफ्राय लिरदो उल्था नेगेटिभ 25 बाय मा जागोन बियो 6 ओमफ्राय 26 बाय 6 27 बाय 6 28 बाय 6 29 बाय 6 1 2 3 4 5 मोनबा मोनबाय नङा होमबा बेयावनो जोंना बे कमप्लिट जाबाय होमबा खेनसे रिपिट खालामनि आङो दे जुदि बहाबा कुइसनाव रानग्रानि बाहागोआ समान जाखायोबा नङा होमबा जोङो माखौ अबजार्भ खालामनांगौ माखौ नोजोर होनांगौ रानजाग्राखौ रानजाग्रानि बाहागोआव मोनसेबो लांदां मा गैया बेवहाय रग' अनजिमायानो गैया दा बे सानैनि गेजेराव लांदां थावनि मोनबाथ' नांथारगोन जोङो थारमाने मोनबा रग' अनजिमा नांगोन 5था बिदों नालाय नङा होमबा दा बेबायदिबा जों मा खालामनांगौ साइडआवहाय नोंसोरो माबा मोनसे अनजिमाफोरजों सानैखौबो सानजाब नायनानै नायनांगौ नोंसोरो बुजिबाय खनसेनो मोनबा बिदोंबा 5 जों सानजाबखानानै नायदो खम जायोना होमबा बिदिबा नेक्स्टआव माजों सानजाबगोन खम मोनदोंमोन आं फार्स्टआव 5 जों सानजाबबा नोंसिना बेयाव खम जायोना दा बेखायनो माजों सानजाबनांगौ 6 जों जायाबा माजोंबाव 7 8 9 सानजाबलांबाय था मिथिबाय गिदिर अनजिमाजों सानजाबनानै बाराद्राय मोनब्लाबो जेबो नङा माखासेखौ गारनानै नों मोनबाल' बासिख'नानै लाबानो जाबाय जेनेबा बेयाव 30 नि जायगायाव साननानै लादो 40 खौनो मोनबाय नोङो होमबा बिराद बुरजा लांदां थावनि दं बेयावथ' दा बै अनजिमाफोरखौ नोङो मोनबा बासिनानै लिरना हरबानो जाबाय दे आं नैबे खोथाखौ लिरासै ससेखौ दे बेयाव मा लिरनांगौ होनदोंमोनलाय बैबादि बेखायनो नैबे मोननै अनजिमानि गेजेराव थानाय रानजोबथा अनजिमाफोरा होननानै बेखौ लिरना हरबानो जाबाय नङा होमबा कारेक्ट दाना कुइसन नाम्बार मा दङ दे कुइसन नाम्बार 2 नि लास्ट कुइसन 4 बेयाव नायदो नेगेटिभ 2 बाय नेगेटिभ 3 ना एन्ड 7 बाहागोनि मा जानानै दं बेयाव 3 बे मोननै रानजोबथाय अनजिमाफोरनि गेजेराव मोनबेसे रानजोबथाय अनजिमा नागिरनानै देखायबावनांगौ जों दायो मोनबा बिदों नङा होमबा दा कुइसनखौ नायोब्ला जों गाहायनि रानग्राफोरनि बाहागोफोरखौ नायदो बेवहाय समान नामा दे एखे नामा नङा एखे नङाबा जों मा खालामोमोनलाय गावजोंनो गाव सानजाबो नङा होमबा दा नैबेयाव नेगेटिभ नुनायनि खेत्रआव माबायाव नों माइनास नुदोंना मोननैयावबो दा बे सानैजों दानजालायोबा मा जागोन बे प्लासआनो जागोन केन्सेल जागोन ना जाया बे माइनासआ दे होमबा नोंसोर बेखौ माइनासखौ दाननानै लानो हायो ना हाया दे बुंलाय हायो थारमाने बेबो गैया सानना लादो बे मा जाहैबाय बे मोननैजों मा जाहैबाय केन्सेलाव जाबाय नङा होमबा बेयाव कुइसनाव जोंना मा दङ दे 2/3 एन्ड मा जानानै दं 3/7 बुजिबाय ओंखायनो आं बेयाव माजों सानजाबगोन बे 2/3 खौ आं माजों सानजाबगोन होनदे 2/3 खौहाय माजों सानजाबगोन दे दहाय आं फोरोंनाया गोसोआव दंना गैला माजों 7 जों नङा होमबा 7 सानजाब 1 7 सानजाब 2 मा जायो 14 7 सानजाब 3 21 आरोबाव 3/7 खौबो आं माजों सानजाबगोन दे होन 3 जों नै बेजों बैखौ सानजाब हरनांगौ नङा होमबा 3 सानजाब 3 9 7 सानजाब 3 मा जायो 21 नायदो नै रानग्राया सानैबो 21 जाबाय दा बे सानै गोजौनिखौ नायदो नङा होमबा बे मोननै रग' अनजिमानि गेजेराव 9 आरो 40 नि गेजेराव मोनबेसे नागिरनांगौ नोंसोरो मोनबा अनजिमा थायोना थाया होनलाय दे 9 आरो 14 नि गेजेराव मोनबा थागोन ना थाया 9 नि उनाव मा फैयो 10 11 12 13 14 थ' गावनोखा बेखौथ' लाया होमबा मोनबेसे मोनखो मोनब्रै खम जायोना खम जायो होमबा मा खालामबावनांगौ बेखौ दे जोङो आरोबाव गाहायनि रानग्राया समान जासेयावबो ना होमबा गेजेराव जोङो मोनबा मा मोनाखै जोङो रानजोबथाय अनजिमा मोनाखै बेनिखायनो आरोबाव जों सानजाब देरबावनांगौ मिथिबाय नाय आरोबाव एगेन बेयाव मा दङ दे होनलाय गोजौआवहाय 14/21 बेखौ माजों सानजाबगोन दे बे अनजिमाखौ होनदो नाय आं बेयाव बेबादि साजायखानानै दोनबाय नङा होमबा मानो होनबा आंना गोजौआवहाय 14 and 9 बिनि गेजेरावहाय आंना मा जायाखै मोनबा गेप मोनाखै मोनब्रैल'सो मोनदों ना बिदिब्ला जों मा खालामोमोनलाय दानियावहाय गोजौनियाव ओरैबायदि अनजिमा सानजाब देरनांगौ रानजाग्रायाव मोननैयावबो समान जानांगोन दे जाहाथे सानजाबखांनानै उनाव मोननाय अनजिमाफोरनि गेजेराव मोनबा रग' अनजिमा थायो होमबा 14 जों मा अनजिमा सानजाबनांगोन आरो बे 9 जों मा अनजिमा सानजाबनांगोन साइडआवसो बानायामोन होनबा जों बिदिखौ आङो एसे मोनसेल'सो खम जानानै दङना बा 1 नि उनाव मा मोनसे बारायसै आङो 2 लिरसै 14 जों मा सानजाबनि आङो दे होनलाय 2 9 जोंबो मा सानजाबनि आङो 2 9 सानजाबनि बेसेबां मोनोमोनलाय
जिदाइन नैबे गोजौआवहाय 9 आवबो 14 आवबो ओमफ्राय 14 सानजाबनै बेसेबां मोनो दे 28 बे मोननै रग अनजिमानि गेजेराव मोनबेसे रग अनजिमा दं गोसोखांदो दानिया 18 नि उनाव 18 19 20 21 22 23 मेला दङ बाट जोंनो मोनबेसे नांगौ मोनबा नाङैखौ जों गारबाय मोनबेसे लिरगोन जोङो मोनबाल'सो ओंखायनो आं गोजौआवबो गाहायावबो माजों सानजाबसै दे 2 जोंहाय 14 सानजाबनै 28 ना 21 सानजाबनै बेसेबां जागोन बेयावहाय 42 2 सानजाबसे 2 सानजाबनै 4 9 सानजाबनै मा 18 21 जों बे सानजाबाव हनै 42 खौनो मोनबाय नङा होमबा दा बेनिखायनो एन्सारा मा जागोन दा आलदा टेकनिकबो दङ बेयाव खननै फारि फारि खननै सानजाबफिनलाय नांगौ बे नङा खनसेनिबो दिहुननो हायोमोन जोङो दे दानिया नाय बे सानैनि गेजेराव नायदो दाना एन्सारफोरा मा जागोन 18 उनाव मा मोनो 19 बाय 42 20 बाय 42 बेखौ बाराय लांदोब्रा ना नैबे मोनजासे 21 बाय 42 22 बाय 42 23 बाय मा जागोन 42 1 2 3 4 5 करेक्ट दानिया फैगोन जों क्वेश्चन नम्बर 3 क्वेश्चन नम्बर 3 आव मा बुंदों गाहायाव होनाय बे नैबे अनजिमानिख्रुइ देरसिन मोनबेसे अनजिमा नागिरनांगौ जोङो मोनबा रानजोबथाय अनजिमाफोर लिर होनना बुंदों माबोरै जागोन दे एन्सारा माबोरै जागोन गाहायनियाथ' 5 जाना दंखायो -2 नि देरसिना मा जायो होनलाय -2 नि देरसिना -1 3 दा लिरखा 3 लिरोबा नुनायाव नाम्बारखौ गिदिर बादि नुयो किन्तु जेसेनो लेफ्ट साइड 2 नि लेफ्ट साइडआवसो मा दं 3 दङ ना बा -3 लिरोबा देरसिन जाबाय नामा दासान माइनास बा मा जायोमोनलाय अनजिमाया गिदिरबाबो उल्था बिनि माना मा जायो फिसासो जायो माइनास थाबा नङा होमबा बा -2 ओरैजों मा मोनो -3 जेनेबा बेयावबो 5 बेयावबो 5 सोर देरसिन बेखौ देरसिन होनबा जानाय नङा नुनायाव बे अनजिमाया गिदिर किन्तु बिनि माना भेलुआ मा जायोमोनलाय खमसिनसो जायो लेफ्ट साइडजों बारलाङोबा मा जायो खम जायो दे ओंखायनो राइटजों थांदों मा मोनगोन एन्सारा होनदो -1 बाय 5 0 बाय 5 बिनि उनाव 1 बाय 5 दाजाबथा मोनगोन ना मोना 2 बाय 5 and 3 बाय 5 कमप्लीट दानिया क्वेश्चन नम्बर 2 बेयावनो 2 नम्बर क्वेश्चनाव मा बुंदों दे 1 बाय 2 निख्रुइ मा बिदों दे दानिया दुइसिन मोनबेसे बिदों मोनबा सोदोबखौ नोंसोर कमप्लीट लिरगोन माब्रै 1 बाय 2 निख्रुइ दुइसिन मोनबा रानजोबथाय अनजिमाफोरा जाबाय मा जागोन दे दुइसिन होननो हायो सोर बुंनो हायो होनदो मा जागोन 0 बाय 2 आरो मा दंबावो होनदो -1 बाय 2 आरो -2 बाय 2 -3 बाय 2 -4 बाय लेफ्ट साइडजों बारलांबाय था जाबाय बा जोंना बेबो जोब्बाय दे 3 नाम्बारनि होमबा जोंना क्लास 8 नि बे एक्सारसाइज 1.2 कमप्लीट जाजोब्बाय दे चैप्टार 1 नि 1.1 and 1.2 जों कमप्लीट खालामजोब्बाय दानिया जोङो नेक्स्टआव 1.3 थ' गैला चैप्टार 2 सो फैसिगोन दे चैप्टार 2